रिंगुदामसाजों जेब्लायबो रिंहाबबाय थानाय लेसेरा गामि जाय लेसेरा गामियाव दिनैनिफ्राय 50 बोसोरनि सिगां देग्लायनि बे बोथोरावनो बेफोरबायदि बोथोरावनो सोरां मन्जु नामनि मोनसे थियाटार जोनोम जादोंमोन। बे सोरां मन्जुनि बिगोमाया जादों सेखा मुसाहारि एबा आदा कमलाकान्त मुसाहारि। बिथांनि दैदेननायाव दिनै सोरां मन्जु थियाटारा 50 बोसोर जाफैबाय। बे 50 बोसोराव गोबां घात प्रतिघातनि गेजेरजों बर' हारि बर' राव थुनलाइजों लोगोसे बर'नि हारिमुखौ फोजौनाय आरो फोसाबनायाव बिथाङा गोगोमै मैखोमै मावदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ जोङो दिनै बाख्नायनांगोन आरो बिथांनि बे सनाथि मायथाइ फालिथायाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो लाखि होननानै सानदों। मानोना बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानो मोननाया साफ्रोमबो सुबुंनि थाखाय जारिमिनारि मोनसे सम जानानै फैयो। गतिके बेफोरबायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों हारि फोसाबनायाव जोंबो बाहागो लानो हायो नामा, बेनो जोंनि मिजिं। जिहेतु गोबां दैदेनगिरिफोरा बुंलांदों बिथांनो बर'नि माबा मोनसे मोजां बिमुं होनांगौ होननानै, मा फोरमायगोन? बेखौ जोंनि हारिमु सिबियारि बिथांमोना मिथिगोन। जों दा सरकाराव थानानै थोंजोङै सोरखौबा बिमुं होनो थांनायाव जोंहा उसुबिदा जायो। नंखायनो बिजिरगिरिफोर दङ, सान्थौगिरिफोर दङ। निस्सयकै जों होनांगौ। आंबो बेक्तिगत भाबै खावलायगोन बिथांनो जोङो बान्था होनांगौ। जिरायालासे, मेंनाय गैयालासे बा खुनु दाहा दुखुखौ दुखु सानालासे दिनै बर' हारि फोसाबनाय बिथाङा जे खामानि मावदों, बियो जाहाथे जोंनि बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। सोरां मन्जु थियेटारखौ आं खोब नायोमोन आरो हरब्रैखौबो जोङो नायोमोन सिगां। खिन्थु दा राजखान्थियाव थानायनि जाहोनाव जोङो नायनो टाइम मोना। अब्लाबो राजखान्थियाव थाब्लाबो सम जोङो पाब्लिक जानानै नायखोमादों, दिनैसिम फकास खालामाखै। जिखियानो जायाथों, गोथां जिउनि हारिमुखौ दिन्थिनायाव थियेटारफ्रा जेब्लायबो हेफाजाब होयो आरो सोरां मन्जुआबो बर' हारिनि गोथां हारिमुनि जा जिउ, बे जिउखौ जेब्लायबो दिन्थिबाय थायो। बेथ' बिथाङा बुंबाय थादों सरकारा जुदि आंखौ गेजेर गेजेर अनबाय थायोबासो आङो फोथांना लाखिनो हागोन। सरकारा निस्सय अनबाय थाखायो। आगुनि सरकारा मा होदों जों बुंनो हाया। जोंनि सरकाराव दिनैसिम दाखालि बिथांनो 10 लाख जोङो हेफाजाब होबाय जोंनि सरकारनिफ्राय। दा बावैसो जोंनि चिफ सारा 15 लाख घोषणा डिक्लेयार होना गालांबावबाय। आरो आंबो बेक्तिगत भाबै माबा मोनसे होनो हायो नामा नाजागोन। आं सानदों बिथांनो थियेटाराव जेसेबां मानि दंफांनि गोनांथि जायो, बे दंफांखौ हेफाजाब होनो नाजागोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।